बे समाव दंफैयो आङो बिथांमोना मोनसे दिनैहाय रुपयि दैमायाव बिथांमोना मुर्ति फासायहैगोन दा बे समाव दंफैयो सिकादल बाथौ आश्रम रैरुप बाथौ आश्रमा फासायनो लांगासिनो दं बे समाव जोङो बिथांमोनाव माखासे खोथा जोङो मिथिना लागोन बिथांमोना दिन्थिजा गोमजायै मेहेरगोनाङै बिमा दुर्गानि मुर्तिखौ बिथांमोना फासायनो लांगासिनो दं बे समाव जों माखासे खोथा जों बिथांमोनाव मिथिगोन बिथांमोना दिनैहाय रुपयि दैमायाव बिथांमोना बिमा दुर्गाखौ फासायनो लांदों बिथांमोना दिनैहाय मिथिगौ बिथांमोना दिनै बिमा दुर्गा मा जोङो दा सुदेमदेरा रैरुप आश्रमनिफ्राय जोङो बाथौ आश्रमनिफ्राय बिमा दुर्गा श्री बिमा दुर्गा देवीखौ जोंनि बाथौ महरै बर' हारि हिसाबै जोङो दा माने सिबिनाय जादों दिनै जोबथा सम जाबाय जोङो दा रुपियाव लांनाय जागोन बेखौ माने फासायनो थाखाय जोंनि बर' हारिनि बर'नि ड्रेस गाननानै बर'नि बिमा हिसाबै जों माने बेखौ सिबिनानै दिनै बिखर्जन होनाय जागोन बेयाव माने बर' हारिनि खौसेनि थाखाय जों मोजांखौ लुबैदों गासिबो बर' हारिया बिमा दुर्गाखौ नासयाब्लानो जाहाथे बिथांमोनाबो खौसेयै मोजाङै मोजां सिबिलांथों बेखौ जों कामना खालामो जोङो ओरैनो माने 11 बोसोर जाबाय नाथाय मोजां सिबिनाया फुरा बोसोरबा दिनैसो बोसोरबा जाबाय आरोखि जों दा रुपियाव लांनाय जागोन रुपि दैमायाव बे समाव जों माखासे खोथा मिथिना लाबावनो बबेयाव लांगोन नोंथांमोना बेखौ दा बे रुपि दैमायाव लांगोन ओमफ्राय ओरैनो बोसोरफ्रामबो नोंथांमोना फालिबोयोमोन बेखौ बोसोरफ्रामबो फालिगासिनो दं फार्स्ट दिना बेसेबां बोसोर जाखो ओरैनो नोंथांमोना बेखौ 10 बोसोर 11 बोसोर जाबाय खिन्थु नैबे स्टानाव 5 बोसोर जाबाय बेखौ फालिनाया रैरुप आश्रमाव बे बिमा दुर्गाखौ दिनै 5 बोसोर जाबाय आरोखि ओरैनो सानबेसेनि हाबा बे सानब्रै बे बेल बरनखौ लानानै सानबा जाहैबाय बे सप्तमी अष्टमी ओमफ्राय नबमी दिनै दशमी दिनै फासायगोन आरोखि नोंगौ बिथांमोना माखासे मेहेरगोनाङै दामनाय देनायजों लोगोसे दिनैहाय फासायनो लांगोन दिनैहाय बिमा दुर्गा मुर्तिखौ बिथांमोना रुपयि दैमायाव फासायहैगोन आरो लोगोसे दिनैहाय गाननाय जोमनाय दानाय लुनायजों माखासे दामनाय देनायजों बिथांमोना मोसायै मोसायै बरायनानै लांगासिनो दं बे समाव आङो मोनसे टिमनिफ्राय लादोंबा दिनैहाय बिमा दुर्गा फोरबोखौ बिथांमोना रुपयियाव फासायगोन समाव रुपयि मुर्ति फासायग्रा रुपयि गाथोनाव बे समाव नुजाथिफैदों लोगोसे बेयाव बायदिसिना मोसानाय दामनाय देनायजों लोगोसे मुर्ति फासायफैदों बे समाव जोङो माखासे खोथा मिथिगोन बा नायग्रा सुबुंफोरनिफ्राय माखासे खोथा मिथिनानै जों लागोन बे समाव आरामफ्रा अबेनिफ्राय फैदों ओरैनो रादाब बुथुमगिरि बिथांनि अननाय आरो सिबिनायखौ दुर्गा देवीखौ खुलुमनानै रादाब बुथुमगिरिखौ आङो खुलुमनाय जासिहरग्रोबाय जे दिनै मोनसे दुर्गा देवीखौ जोङो सिबियै दिनै जोबथा बिदाय होनो थांबाय दङ थ' आं गासैखौबो खावलायगोन जे मा दुर्गा देवीया जोंखौ गासै समाजखौनो मोजाङै मा दुर्गा देवीया जों राहाखौ होलांथों बेखौनो आं खावलायगोन गासै बर' समाजखौनो गासै जाति जनगोष्ठीखौनो गासैखौबो लानानै गासैखौबो जोंनो बोर होलांथों आं नैबेखौ खावलायगोन आरो दिनैनि दिनाव जे जोंहा दुखुनांथाव खोथा माने दिनै जोङो सिबियै जों मा दुर्गाखौ जोङो बिदाय होनो नांगोन दा बिदाय होनाया जोंनि मोनसे फोरबोखा जों नैबे मा दुर्गाखौ जों बिदाय होखानो नांगोन दा अब्लाबो जों दुखु मोनो जे मा दुर्गाखौ जों सिबिनानै दिनै बिदाय होगोन बेखायनो आं मा दुर्गानि सिगाङाव आर'ज गाबगोन जे मा दुर्गा गासै बर' समाजखौ लानानै गासै हारिखौ लानानै गासै समाजखौ लानानै जोंखौ मोजाङै मोजां थानो होथों आं बेखौसो खावलायगोन आरो लोगोसेनो जिखिनि रंजादों बेखौ गासैखौबो जोङो अनलायनानै गासिबो ज' संसार जानानै गासिबो जोङो भगबानखौ गासै दुर्गा देवीखौ सिबिनो हाथों अरायबो जों सिबिबाय थानो हाथों जों बेखौ आं खावलायगोन आं लुबैगोन दा मा दुर्गाखौ जोङो बिदाय होगोन बेसे रंजाथाव बेसे मिनिथाव बेसे समायना गासै बर'फोरानो गिर्जायाव जमा जादों गासै जाति जनगोष्ठी गाराबासनि गासैबो जमा जादों बेनिखायनो धन्यबाद रुपयि ओनसोलाव दिनै गाथोनाव दिनै मा दुर्गा देवीखौ
जोबोद गोजोनथाव गासिबो सापर्ट खालामदों गासिबो हेफाजाब होदों दा बेनिखायनो जों गासैबो रायजो राजाखौनो आङो खुलुमगोन बेफोरबायदिनो मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोमबो बोसोराव जोंखौ हेफाजाब होबाय थाथों बे फोरबोखौ गासैबो फालिबाय थाथों आरो मा दुर्गाया जोंखौ अराय बोर होबाय थाथों आं बेखौसो खावलायनानै दिनै गासैबो बर' समाजजों लोगोसे मा दुर्गा देबीखौ बिदाय होनो आं लुबैदों आरोखि नोंगौ बे समाव आङो बिथांमोना रुप'यि गाथोनाव मुर्ति फासायनो फैदों बे समाव आं माखासे नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों ओरैनो जोङो रुप'निफ्रायनो दं रुप'यिनि ओरैनो मा कमिटिनि बे जोङो इउथ बिपिनिफ्राय बेखौ जोङो दुर्गा कमिटिखौ बहुद हेफाजाब होदों आरो सानबेसे हाबाफारि लादों नोंथांमोना बेयाव सानबा लादोंमोन औ दिनै जोब्बाय दिनैहाय माबायदि ओरैनो नोंथांमोना माबानानै गारफैयो दिनैथ' आइ दुर्गाया ओरैबायदि सानबा हाबाफारिनि माबायाव मोजाङै आलो गोजोनैनो थांबाय फुजाया बेनि थाखाय जोङो बिराद गोजोननाय मोनदों बेखिनियानो नोंथाङा मा बुङो आंबो बेखौनो बुंगोन जिखिनि बिमा दुर्गाखौ जों सानबानि हाबाफारि लादोंमोन बेयो दा मोजाङैनो जालांबाय दिनै जोबथि हिसाबै जों दा बिदाय होबाय बेखिनियानो बोसोरफ्रामबो नोंथांमोना इयाव गारफैयो नामा गारफैयो सार बोसोरफ्रोमबो गारफैयो जों बयबो नोंगौ बिथांमोना माखासे खोथा फोरमायबाय लोगोसे दिनैहाय जोबथि आरो दिनैहाय बिमा दुर्गाखौ दिनैहाय बे रुप'यि गाथोनाव गारफैनाय जायो बोसोरफ्रामबो बे समाव आं दङ बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी खौरां আৰু আজি ৰূপহী নদীত আমাৰ যিখিনি চালবাৰী মহকুমাৰ অন্তৰ্গত এইটো পাৰ্টত যিখিনি পূজা হৈছিলে তাৰ প্ৰতিমা বিসৰ্জন ইতিমধ্যে হৈ গ'ল আৰু কিছু সংখ্যক আহি আছে এতিয়ালৈকে আৰু এই ক্ষেত্ৰত আমি আৰক্ষীৰ তৰফৰ পৰা ভক্তপ্ৰাণ ৰাইজৰ বাবে আমি তেওঁলোকৰ নিৰাপত্তা নিশ্চিত কৰাৰ বাবে বিভিন্ন ধৰণৰ আমি ইয়াত দেখিছে আৰক্ষী মোতায়েন কৰিছোঁ ৰাস্তা ঘাটবিলাকত আমি আৰক্ষীৰ লোক দিছোঁ তাত যাতে কোনো ভক্তই যাতে কষ্ট পাব নালাগে ক'তো যাতে গণ্ডগোল নহয় আৰু সকলোৱে আহি পেলাই ইয়াত প্ৰতিমা যাতে খুব সুশৃংখলিতভাৱে তাত বিসৰ্জন দিব পাৰে দেখিছে ইতিমধ্যে আমাৰ ফায়াৰ এণ্ড ইমাৰ্জেঞ্চি ছাৰ্ভিচ প্লাছ SDRFৰ টীম আছে আৰু গোটেই ইয়াত এই গোটেই অনুষ্ঠানটোত আমাৰ অকল আৰক্ষী বুলি নহয় ইয়াৰ যিসকল পূজা কমিটিৰ লোক আছে আমাৰ স্থানীয় ৰাইজ সকলোৱে সহায় কৰিছে আৰু সকলোৱে সহায় কৰাৰ বাবে আমাৰ এই গোটেই অনুষ্ঠানটো মানে শৃংখলিতভাৱে চলি আছে এতিয়া পাৰি মহকুমাত টোটেল 48খন পূজা ইয়াতে হৈছে আমাৰ চিমলাগুৰি জালা তেনেকৈ গোবৰ্ধনা বাঁশবাৰী চালবাৰী এই গোটেইখিনি এৰিয়া মিলি পেলাই 48টা পূজা ইয়াত অনুষ্ঠিত হৈছে অতি ৰাইজৰ সহায় সহযোগত মানে অতি শান্তিপূৰ্ণভাৱে এতিয়ালৈকে পাৰ হৈছে আৰু কেইবাখনো পূজা সমিতিৰ প্ৰতিমা আহিবলৈ বাকী আছে সেইখিনি হ'লে আমি ভাবোঁ যে আমি ঠিক আন্ধাৰ হোৱাৰ আগতে এইখিনি শেষ কৰিব পাৰিম
Hey dice Hali.